Oरै dं सोरबा Enggak, खुगाया फेरदो अ गाबनायाव अ मिनियोबो ना टाइम टाइम मिनियो ओं सिमाव मिनियोना सिमाव मानसिफ्रा सोंबाय मिनियो दंमोन दा गोसाबो रायलायजाया लासै लासैनो खोथा दोनसै उम, दावराव जायो नालाय नङाबा सासे आरो सिरि मोनबाथाय मा होनदो मानसिफ्रा सोंबाय दंमोन आरो मा दाखालिनिफ्राय सोंदो हौवासा ना हिनजावसा आंथ' दाखालि भिडिअ बानायदोंमोन बानायना दोनखादों खिन्थु उनावसो मानसिफ्रा सोंबाय थानायाव आं माने खोथानोनो टाइमखौनो मोनदिया भिडिअखौनो एक्सट्रा बानायबावदियानो आङो भिडिअ बानायना दोनखानायखौसो आपलड खालामबाय थादों ओमफ्राय दिनै बुंना होनोसै आरो मामोनलाय हौवासा ना हिनजावसामोन नानि फिसासो नानि फिसा नानि फिसा जोंहा जिखि जाया सासे फैबाय सासे फैबाय एसेबांखिनि नेयै नेयै सासे फैथारबाय जोंहा लोखि फैबाय होननांसिगोन दा लोखि लोखि दा ओमफ्राय नामखौ खोन्थाहर मा मा नाम नामखौ होनोमोन र' उनाव खोथा दोनसै नाम खोथानायनिबो मोनसे स्ट'रि दं जिखि जाया नामखौ उनाव खोथा दोनसै दा जिखि जाया नानि नामाबो सोंबाय थायोमोन ना मानसिफोरा नानिसो नानि आरो ओमफ्राय जोंहाथ' जोबोर खुसि नानि नालाय लोखि फैबाय जिखि जाया जोंहानाव लोखिथार फार्स्ट आरो फार्स्ट हिनजाव फिसा फार्स्ट मोनबा हिनजाव फिसा लोखि जायो ओमफ्राय माबा मा फल' खालामना दोनाखै मानसिफ्रा नायनायाथ' जि मानसिफ्रा नोंखौ अनो मानसिफ्रा जि मानसिफ्रा अनमारो नोंखौ अननांगौथार बुहुत बिदिनो मानसिफ्रानो नोंखौ अनो ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय फल' खालामा नामा फल'बो खालामना लाना दोनबाथाय मोजां आरो नुबाय थागोन नोंखौ होन नुबाय थागोनथ' आरो बिमा फिसा एबार मा मा खालामो नुबाय अ थागोन